सनमानखौ दाजा दे सिख्लाफोर सेंग्राफ्रा जा देरखागोन ना जोंहा सेंग्राफ्रा जेननायाव गैया बरिया बरिया जेना आंनि मान सनमानखौ दाजा दे नानिबो दे औ जोंहा बिथाङा दख'ना गोजा गाननानै फैनो थिनदोंमोन आंखौहाय दाना आङो बाक्सा मोनफैबाय बेयावसो नुबाय आङो कमेन्टआवहाय दख'ना गोजा गाननानै फै दे जालायदों नेक्स्ट टाइम गाननोसै जोंहा आदा बेसिस्था होनदोंखि सेक्रेटारि थुलुंगाखौ मोसानो लिंहरदों आरो प्रबिननो सोरबा आदा फैदो दे आदा थुलुंगा फंबायखौ मोसानो बेवहाय लिंहरनाय जादों नोंथाङा फैनांगौ बरिया सरि प्रबिन फोरोंगिरि आदा सार मोसानांगौ दे दानाय लुनाय हाबा हुखा रोङा गारा देलायनायाव बानो आखा फाखा नोंजों रावबो हाखाया हालाव थाङा मैया थाङा हौवायासो लाइजाम लिरनायाव बाबिया आखा फाखा बेहाय लाजिनो रोंखाया हालाव थाङा मैयाव थाङा एकदम उरायथारा सेंग्राया समायना गुफुर गावदांदां बिखा फान्दांदां आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदां दुगामारा दाख्लामसै नों आग्लायनाय सेंग्रा नों गामोनो सेंग्रा मिथिखाफाया गामिनि गावबुराखा खानाय रुंबां मेगन बेसां समायना गुफुर गावदांदां बिखा फान्दांदां आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदां मिथिखाफाया गामिनि गावबुराखा मिथिला दे सेंग्रा हाबा हुखा रोङा गारा देलायनायाव बा नोङो आखा फाखा नोंजों रावबो हाखाया हालाव थाङा मैयाव थाङा हौवायासो लाइजाम लिरनायाव बा नोङो आखा फाखा नोंजों लाजिनो रोंखाया होमब्लालाय माखौ दोनो दुगि फागि खालामो मेगन बेसां समायना गुफुर गावदांदां बिखा फान्दांदां आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदां मिथिखाफाया गामिनि गावबुराखा सिरि सिखावै नों गोसोखावग्रा हौवा बासि बासि नों गोसो थोग्रा नोंबो खम नंखाया साख्रि गैया बाख्रि गैया जाहोनो हाखाया हिन्जाव मोजां मोजांखौ नों आवदि गोरों नोंबो एसेल' नंखाया
बेखार होननानै मोनाना हिनजाव मोजां होमबालाय जेबो रोङाहाय ना हौ आं मोजां मोना नामा खानाय रुबां मेगन बेसां समायना गुबुनाव थांदा नों बिखा फानदांदा आंनावसो नोंखौ खारसननो फैदों नंदा दुगा मारा दा खानसेना आखाइनाय सेंग्रा नों गामोन सेंग्रा मिथिखा आफाया गामिनि गावबुराखा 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 बरिया बरिया गोजोननाय थाबाय जोबोर जोबोर साबायखर